खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भारतआ हादरनि गिबि एन्टि कोविड ड्राग एबा कोविड-19 नि हेंथा जाग्रा मुलि दिहुनबाय हादराव कोविड-19 आ गोख्रै गोसारदों आरो गोबां बेरामिफोरखौनो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय हालाय हाफाय जानायखौ नुनो मोनदों कोविड-19 जों जुजिनो थाखाय हादराव भेक्सिन होनाया जागासिनो दङ बे समावनो दा कोविड-19 जों जुजिनो थाखाय जाग्रा मुलिबो दिहुनबाय डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह आरो मिरु सावस्रि मन्त्रि हर्षवर्धन बिथांमोनहा भारतनि गिबि एन्टि कोविड अरेल ड्राग 2D अक्सि डी ग्लुक'ज 2DG खौ मैया बेखेवजेनबाय एन्टि कोविड ड्राग 2DG आ DRDOनि लेबरेटरी इन्स्टिट्यूट अफ न्यूक्लियर मेडिसिन एन्ड एलाइड साइन्सेस आरो डक्टर रेड्डीज लेबरेटरीजों जयै दिहुनजादों मिनिस्ट्रिनि बायदिब्ला कोविड-19 नि बे 2DG मुलिखौ पाउडार महरै मोननाय जागोन आरो बे पाउडारखौ दैजों मिलायनानै लोंनो नांगोन बेनि अनगायैबो मिनिस्ट्रिया बुंथिनाय बायदिब्ला बे 2DG मुलिजों कोविड-19 बेरामिनिफ्राय गोख्रै बारग'नायखौबो नुनो मोननाय जादों होननानै मिथिहोदों मख'नो गोनांदि कोविड-19 बेरामनि हेंथा जुजिग्रा मुलि 2DG खौ मैयासो बेखेवदों बेनिखायनो दा बे समाव बे मुलिखौ मोननो हाथ'नाय नङाबो जानो हागौ आसामनि मित्रजोत सोरखारनि गोदान सोरखारा फैगौ 21 मे खालारनिफ्राय आसाम बिधान सभानि गिबि जथुम्मा जनो थांखि लादों आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी बिथाङा सानथामनि हाबाफारिजों आसाम बिधान सभानि गिबि जथुम्माखौ 21 मे खालारनिफ्राय हांख्रायदों मख'नो गोनांदि बिधान सभानि बे गिबि जथुम्मानि गेजेरजोंनो देरहासार जालांनो हानाय MLA बिथांमोनखौबो समायखिरा लाहोनाय जागोन शिबसागर बियाबनिफ्राय देरहासार जालांनो हानाय आरो आसामनि खा सोमावसारनायनि दैदेनगिरि जाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों अखिल गगৈ बिथाङाबो बे जथुम्मानि गेजेरजों समायखिरा लागोन होननानै खौरां मोननाय जादों बे समायखिरा लानायाव आसाम बिधान सभा बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय सा 126 सोद्रोमाफोरनि मादाव बिजेपि दोलोनिफ्राय सा 60 सोद्रोमा कंग्रेसनिफ्राय सा 29 AIUDF निफ्राय सा 16 AGP दोलोनिफ्राय सा 9 UPPL दोलोनिफ्राय सा 6 BPF दोलोनिफ्राय सा 4 CPI निफ्राय सासे आरो रायजो दलनिफ्राय अखिल गगৈ बिथांमोनहा समायखिराखौ लागोन कोविड-19 जों गासैबो फरायसालिफोरा बन्द जानायाव कोविड-19 नि गाज्रि गोहोमा बांसिनै गथ'साफोर आरो लाइमोनफोरनाव गोग्लैदों बे समाव बांसिन गथ'साफोरा मबाइलावनो थायो आरो खायसेनि बिमा-बिफाया गथ'नि आखायाव मबाइल होयो जाहाथे गावनि खामानि मावनायाव गथ'आ जेबो दिगदार होआ नाथाय नोंथांनि फिसानि आखायाव गोलाव सम मबाइल होनाया नोंथांनि फिसानि थाखाय खैफोद लाबोनो हागौ बांद्राय मबाइल नायबाय थायोब्ला नोंथांनि फिसानि खर'आ गाज्रि जालांनो हागौ दानि जुगनि गथ'साफोर आरो लाइमोनफोरा बांसिनै अनलाइन भिडिअ गेम एबा जायखिजाया इन्टारनेटआव अनलाइन थायो जायजों मोनसे निसा बायदि जालाङो सुंद'यै बुंनो थाङोब्ला निसायाबो मोनसे बेराम बेनिनो बिदिन्थि मोनसे जाथाय जादों आसाम हजाइनि दब'खायाव सासे 5-6 बोसोर बैसोनि गथ'साया फ्रि फायार अनलाइन भिडिअ गेम गेलेनानै ब्रेनाव गाज्रियैनो गोहोम गोग्लैदों न'खरनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला गथ'साया गोबां फ्रि फायार भिडिअ गेम गेलेयोमोन उनाव ब्रेनाव गाज्रि गोहोम गोग्लैनानै गथ'साया गाव हारसिंनो हुस गैयै जायो नाथाय आखाइखौ मबाइल हमनाय बायदि खालामनानै गुलि गावनाय बायदि खालामनानै होख्रावबाय थायो सिमाङावबो गेम गेलेयो बायदि बायदि सिगाङाव बिमा-बिफाया हमनो हास्लाबाखैमोन उनाव फाहामथायनि थाखाय डक्टरनाव लांनायावसो मिथिनो मोन्दों फाहामथाय मोननायनि उनाव दा गथ'साया एसे मोजाङाव फैबाय होननानै मिथिहोदों खाफाल मोजां बिमा-बिफाया गथ'साखौ फाहामथायनि थाखाय थाबैनो फाहामसालिसिम लाबोदों चिरां जिल्ला बेंटल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय थुक्राझाराव सासे हिन्जावसाया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों रिपर्टनि बायदिब्ला हिन्जावसाया 16 बोसोर बैसोनि थाखो 10 आव फरायनाय फरायसा हिन्जावसा गथ'आ गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि सिगां मबाइलाव मोनसे SMS लिरनानै गालांदों जाय SMSनि बायदिब्ला बिगुमै जानाय प्रबिन मुङा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों खौरांनि बायदिब्ला हिन्जावसा गथ'साया प्रबिन नार्जारी मुंनि सासे फोरोंगिरिनि न'आव सोलोंथाइ लानो थाखाय थाफैदोंमोन बेयावनो बेफोर जाथाया जादों फरायसाया गावनि मबाइलाव SMS लिरनानै गालांदोंब्लाबो दायनिगिरिया सोर एबा जाथाया बेसेबां सैथो बेखौ रोखा बुंनो हाथ'नाय जायाखै होननानै पुलिस बिफाना फोरमायथिदों आरो जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनायनि उनावसो रोखायै बुंनो हागोन होननानैबो फोरमायथिदों बेराफारसेथिं रायजो राजाफोरा दायनिगिरिनि सायाव
थाबैनो गोख्रों नायबिजिरनानै साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि खौराङाव मोननाय बायदिब्ला जिउ खोमानानै लानाय सिख्लासाया चिरां जिल्ला रुनिकाटा आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं सालबारि गामिनि थागिबि अजय नार्जारिनि नैथि फिसाजोमोन। नखराव रांखान्थि लोरबांथिनि थाखाय थुक्राझारनि प्रबिन नार्जारि मुंनि सासे फोरोंगिरिनि न'आव थानानै सोलोंथाइ लादोंमोन सिख्लासाया। मख'नो गोनांदि प्रबिन नार्जारिया बेंटल कलेजनि फोरोंगिरिमोन। गुबुन जिल्लायाव सोरहाबाफोर माबाफोर खामानि मावनो गोनां दंखायोब्ला मावनानै लाखादो। आसाम सोरखारा कभिड-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय फिन गोदान SOP दिहुनबावबाय। गोदान SOPनि बायदिब्ला फैगौ 21 मे एबा शुक्रबारनिफ्राय 15 साननि थाखाय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम सुबुंनि दावबायनायखौ आरो ट्रेन्सपर्ट सार्भिसखौ हेंथा होबाय। नाथाय माखासे बेलायाव हेंथा होनाय जायाखै, जेरै सेथियाव दङ कभिड-19नि थाखाय खामानि मावग्रा मावथिफोर, कभिड-19नि मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामनाय, बेयाव हेंथा गैया। नैथियाव दङ गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै मावथिफोर जाय इमार्जेन्सि आरो एसेन्सियेल सार्भिसजों सोमोन्दो दङ, जेरै सावस्रि बिफानाव मावग्रा मावथिफोर, पुलिस, जोबथेसालियाव मावग्रा, हमगार्ड, फरेस्ट, सिभिल डिफेन्स, अर खोमोरग्रा, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन, पे एन्ड एकाउन्ट अफिस, मोब्लिब, दै बेफोर बिफानाव मावग्रा मावथिफोरा भेलिड आइडि दिन्थिनानै थांलाय फैलाय जानो गनायथि दङ। बेनि अनगायैबो पाब्लिक ट्रेन्सपर्टआव मावग्रा मावथिफोर जेरै एयारपर्ट, रेलवे, ISBT आरो गासैबो एसेन्सियेल सार्भिसआव मावग्रा मावथिफोराबो भेलिड आइडि दिन्थिनानै थांलाय फैलाय जानो हागोन। थामथियाव दङ गोर्बोआव गोनां आइजोफोर आरो बेरामिफोरा फाहामथायनि थाखाय थांलाय फैलाय खालामनो हागोन। ब्रैथियाव दङ ट्रेन, बास, फ्लाइटफोरजों थांलाय फैलाय खालामग्रा दावबायारिफोरा भेलिड आइडि दिन्थिनानै थांलाय फैलाय खालामनो हागोन। बाथियाव दङ इलेक्ट्रनिक आरो प्रिन्ट मिडियाफोराबो भेलिड आइडि दिन्थिनानै थांलाय फैलाय जानो हागोन। दथियाव दङ दखानदारफोर जाय माइरं, दालि, गाइखेर, बेदर, ना, फिथाइ सामथाइ, मुलिनि दखानफोर, LPG रोगाग्राफोर आरो बेंक, इन्सुरेन्स आरो पेट्रल पाम्पआव मावग्रा मावथिफोराबो थांलाय फैलाय जानो हागोन। मोनसे मिथिहोनाय मोनसे स्टेटनिफ्राय गुबुन मोनसे स्टेटसिम सुबुंफोरनि थांलाय फैलाय आरो मुवा बेसादफोरनि लांलाय लाबोलायखौ जेबो हेंथा होआखै आरो बेनि थाखाय गनायथि लानोबो गोनांथि गैया। 112 बोसोर बैसोनि दिपसन दास बिथाङा रायजोआवनो बैसोगोरासिन कभिड-19नि भेक्सिन लाग्रा महरै सिनायजाबाय। मेरापानि भगक गामिनि दिपसन दास बिथाङा कभिड-19नि भेक्सिन लानानै रायजोनि सावस्रि बिफानजों लोगोसे ओनसोलावनो सावरायजानाय जादों। कभिड-19नि भेक्सिन लानायनि मादाव बैसोगोरासिन दिपसन दास बिथाङा भेक्सिन लानायनि उनाव देहाखौ मोजां मोनदों होननानै मिथिहोदों आरो बयखौबो रायजो राजाफोरखौ कभिड-19नि भेक्सिन लानो थाखाय खावलायदों। मोनसे मिथिहोनाय रायजोआव दासान्दि कभिड-19नि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो दङ। मैया सानसेनि मादावनो कभिड-19नि गाग्लोबनायजों गासै 92 बेरामिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। मख'नो गोनांदि मैया सानसेयाव आसामाव 91,481 सुबुंनि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 6,394 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों। सोनाब बेंगलनि ममता बेनार्जीनि 2 मन्त्रि, सासे MLA आरो सासे बारग' दैदेनगिरिखौ CBI आ हमदों। नारादा जाख्ल'नायनि केसआव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। हमजानाय 2 मन्त्रिनि मुङा फिरहाद हाकिम आरो सुब्रता मुखार्जी। MLA नि मुङा मदन मित्रा आरो सासे दैदेनगिरिनि मुङा शोभन चेटार्जी। TMCनि मन्त्रि आरो MLAफोरखौ CBI आ एरेस्ट खालामनायनि उनावनो सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा माखासे TMCनि मददगिरिफोर आरो दैदेनगिरिफोरखौ लाफानानै 6 घन्टासो CBI अफिसनि मोखाङाव सोमावसारहैदों। चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ हमजानायफोरखौ उदां खालामनानै होनो थाखाय दाबि खालामनानै बुंथिदोंदि हमजानायफोरखौ हगार, नङाब्ला आंखौबो अदेबानि ममता बेनार्जीखौबो एरेस्ट खालामफा। खमावबो 6 घन्टासो CBIनि अफिसाव सोमावसारनाय आरो TMCनि मददगिरिफोरा CBI अफिसाव अन्थाइ खुबैनायनि उनाव CBI स्पेसियेल कर्टनि गेजेरजों हमजानायफोरा बेलाव गबोदों। बेलाव गबोनाय TMCनि मन्त्रि आरो MLAफोरनि बेलखौ केन्सेल खालामनो थाखाय CBI आ कलकाता हाइकर्टसिमबो थांगोन होननानै मिथिहोदों। बेफोर जाथायनि सायाव ममता बेनार्जीआ बुंथिदों दि बिधानसभा बिसायख'थियाव BJP दोलोआ जेननायखौ सहायनो हायाखै, जायनि थाखाय मिरु सोरखारा CBIनि गेजेरजों TMC दोलोखौ लोरबां खालामनो नाजादों। आरब लैथोनिफ्राय फैनाय टौती साइक्ल'ना केरालायाव गोहोम खोख्लैखांनायनि अनगायैबो कर्नाटक, महाराष्ट्र आरो गवायाव गाज्रियैनो गोहोम खोख्लैदों आरो दा गुजरात फारसे थांबाय।
गुजरातआव लैथो जिङाव थाग्रा गासै 2 लाखसो सुबुंफोरखौ रिलिफ केम्पफोराव दोनहैनाय जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। टौटि साइक्लननि गोहोमजों महाराष्ट्रनि कोंकण ओनसोलाव दासिम अखा आरो बारहुंखा बारनायजों 6 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जादों आरो 3 लैथोआव गोमानानै दङ होननानैबो मिथिहोदों। गिलु-बालु अखा बारहुंखा बारनायजों गोबां न'-बां बिफां-लाइफांफोरा खहा जादों। बेजों लोगोसे अखा आरो बारहुंखा बारनायखौ नोजोर होनानै मुम्बाइ एयारपर्टनि गं 55 फ्लाइटफोरखौबो केन्सेल खालामनाय जाबाय। रिपर्टआव मोननाय बायदिब्ला आरब लैथोनिफ्राय फैनाय टौटि साइक्लनजों दासिम केरालायाव 2, कर्नाटकआव 4 आरो महाराष्ट्रआव 6 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोन्दों। मेक्सिक'नि एन्ड्रिया मिजा बिथाङा मिस इउनिभार्स 2021 नि मुकुट एबा क्राउनखौ मोननो हाबाय। मिस इउनिभार्स 2021 सायख'नाय हाबाफारिया फ्लरिडानि सेमिनल हार्ड रक हटेल एन्ड केसिनो हलिउडआव जादोंमोन। बे बादायलायनायाव गुबुन गुबुन हादरनि गासै 70 निबो बांसिन बादायारिफोरा बाहागो लादोंमोन। बेयावनो मेक्सिक'नि बिउटि कुइन एन्ड्रिया मिजाया 69 थि मिस इउनिभार्स टाइटेलखौ देरहासारनो हादों। मिस इउनिभार्सनि थाखाय बादायलायनायाव भारतनिफ्रायबो बाहागो लादोंमोन। मुङा एडलाइन केस्टेलिन'। बिथाङा कर्नाटकनि उडुपीनि। भारतनि एडलाइन केस्टेलिन'आ मिस इउनिभार्सनि बादायलायनायाव 4थि पजिशन एबा 3rd रानार आप जानो हादों। 22 बोसोर बैसोनि एडलाइन केस्टेलिन'आ 2020 मायथाइयाव मिस डिभाखौ देरहासारनो हादोंमोन। बेनि उनावनो बिथाङा मिस इउनिभार्सआव इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। आसामनि सिङाव मिनि बांलादेश ओनसोलखौ थेर-बेथेर खालामदों सनितपुर पुलिसआ। सनितपुर जामगुरि हादआव बांलादेश हादरनिफ्राय थाफैनायनि सन्देहजों गोबां न'-बांफोरखौ सनितपुर प्रशासना जेसिबिजों थेर-बेथेर खालामदों। जामगुरि हादआव गासै 3 गामि दिघली सापरि, ललितपु आरो भैरबी बैथियामारिनि सोरखारि हायाव न' लुनानै थाफैनाय गासै गं 25 नखरफोरखौ जेसिबिजों पुलिस प्रशासना सिलिंखार खालामदों। लोगोसे गय बिफां बागान बायदिफोरखौबो थेर-बेथेर खालामदों। सनितपुरनि प्रशासना फोरमायथिनाय बायदिब्ला बे 3 गामियाव सिगांनि समावबो गं 522 नखरफोरखौ सिफायनाय जादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।